Lauti bereifaiदों लोगोफोर लावति निबियानि एसे लामायाबो जि मोजांखाना पिकनिक बोथोराव पिकनिक जायो गोजान अबेसो ओंखारोथाय बिजों मानसि दं हरै ओरै मोनसे दंजोबो नामा जायगायानो गैया नामा kh7po buza जाय बबेयाव जानो जायगाखौ मोनलायलाया लोगोफोर लावति मानसि जाया नङा माथो गोगोम मानसि है मानो नों मोसादोंसो जायगा नागिर मोनाखै लोगोफोर नै थाबायगासिनो दङ जायगायानो फिलाप गोजा जाम्फैनि नामाथाय गेजेराव जाम्फैसो नै बेजों बारलांनांगौआथ' माबासो फुनांगोन पिकनिक जानो आन्दायबाय जायगायानो ओरैबो जोब नालाय ओरैबो नै दा माबायावनो लामायावनो दंफैयो ओरै नागिरलाय दुइथा पार जालायलायबाय तिनथा जालायलायनोसै दै बोहैफिनलायबाय थानोसै बैलाय हनै ओरैबो अन्थाइ दं नै लावथि पिकनिक जाग्रा दाना मानो आन्दायखो फुङाव फैबासो जायगा मोनो बैलाय बोयो बेथिंबाबो ओइलाय बैयावबो दंसै खुलुम दैफ्रावसो मोननांगौ ओइयाव जायखिया मोनसे दंबावो नै दै बारनांगौ जायगा नायफैदों लोगोफोरा बैयाव जागौमोनदां खनायाव नै लोगोफोर दैया जा मोजां स्राय मोनदों निउ इयारनि एसे बेरायफैबाय आरोना लोगोफोरनि जा मोजां बोहैदों ओरै दं दैया नै आंना दिनैसो हेपि निउ इयार आरोना लोगोफोर बेखौनो देखायसाबबाय आं गोजानावबो जाहैनो हाला लोगोफोर बारफिननांलायबाय लोगोफोर मानो होनबाखि जायगाखौनो मोजां मोनाखिसै मानखोफिननांलायबाय मोनसे जायगा नुदोंनो बेयाव थांसै लावथिखौनो गिदिंगासिनो फुङाव फैया नालाय आदाना भिउआ लावथिनि भिउ हरै दालां थाबाय आयै दैया जि मोजां स्राय ना लोगोफोर बैथिंजा थांसै बै दै जा मोजांखा बारनानै अबाव जायखिया बेफ्रावनो वाइलेस होथो नागिरबाय मोजा खुदो जाम्बाय सियान खुवाबाबो जाबायमोन थान्दा दैया जानला मोनला दागाथ' दानो र' बाबा बख'गोरथों जिनिसा सिपियाव सोदोब्रा ओरैथिंबो मानसि जा मोजां अन्थाइया गोसोमथार नै हाब ओरैजाय गोसोमथार स्राय बोहैदों लोगोफोर हेपि निउ इयार आंनि गासैबो लोगोफोरनिसिम दैयाव मानो गाखो खुलुमग्रोनांगौथ' सनमान लाग्रोनांगौ बिनिफ्रायसो गानांगौ दैयाव नै ओरैबो बा गुसुथार दैया अबेजों थांखो ओरै फै गालिनगोन दै नै दैया थान्दाहाय थान्दा
लासै दै बारदों लोगोफोर बिमा बिफा फिसाज्ला खावखा जोंसो फार्स्ट टाइम पिकनिक जानायाव दै बारनो मोनबाय आं चलो दै फैबायनो मैथा थिलिसो मोनबाय दैया बै गाहायाव थाबायनो मैथा थिलि बेयावसो जानो लिंबोबाय आरोना हासबेन्डआ लोगोफोर फिसाज्लायानो पेकेटसे कुरकुरेखौ जाबाय आयदा मिंगुलाय ओइ नै हासबेन्डआ गारिखौ माबादों स्कुटिजोंसो फैनाय जादों नालाय नै मालाय जाखांबाय थांसै 3टा जालायलांबायदां दा जाथ'सै आं बनो नै जोंना पिकनिकआ लोगोफोर दाउदै पियास बानलु ओमफ्राय रुटि ओमफ्राय ओरैजाय दं नै अमा आलु ओमफ्राय मुला बेजों जानोसै आरो ओमफ्राय ओरै दं बादाम फाथै बेयाव गय दं नालाय मालाबानो मोननै जाखांबाय बियो दा मा जादों मिमि ओमफ्राय नै गोसोसै आरोना मैथा बारियावसो जाफैदोंनो मैथा बागान गोजा जायगाखौ मोनासै दे द' स्टार्ट खालामद' दा मोनालांगोनबो दे बिदिब्ला जानोसै लोगोफोर दे द' चलो दाउदैखौसो जाग्रोनोसै हेपि निउ इयार गाइस जादों हुहु गस्लायाव जानोसै लोगोफोर दे बेदर जाबासो जानांगौ दा रुटिखौ जानोसै जागासिनो नै गाइस जागासिनो र' संख्रिया बेसे गोलैयो नै आन्दा जा गिदिर रुटिखौ सोरबा जाबाय र' बोरो अमाया अमासो नागिरखायो अमा मेजेम ओमफ्राय yummy ओमफ्राय सामब्रा नों मा सानो दा दांबाय नङाबा थानोसै लोगोफोर जायै जाखांबाय लास्टआव नै बादाम जागासिनो दं दा नै पेकेटसे दा टिफिनखौ सोबाय मोनाबोगौबो नै मोनानोसैयानो मैथा थिलियाव पिकनिक जानाय गया दोनमा गयखौ जानांगौ आंनिसो बादामखौ जानोसै लोगोफोर जायै जाखांबाय दा नै गयजों फाथैजों ज्रोम जालांसै सुनिबो लाबोफानो रोङाखिसै थ' बिदाय लानोसै लोगोफोर मोनाबोबायानो ओरैसो थाबाय दैया माबाया लावथिया ओरै थाबाय आरोना ओमफ्राय बिनिनो दै खावसे मायाव जाफैबाय नैबाव एसे फैनानै स' बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरो सोरबा गोदानै नायदोंबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय मोसागासिनो फिसाला हेपि निउ इयार गाइस हेपि निउ इयार स' बाय